सिगाङावबो लाना गिदिङो उनावबो लाना गिदिङो। नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायना लाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोनखौ नोंथांमोननिसिम आसा आरो मिजिं थिनाय थाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। माने आंनि बे स्क्रिनाव होनाय मानसिनि बागै दाखालि भिडिअखौ खालामदोंमोन आरोना लोगोफोर। बिथाङा सासे बर' जानानैबो बर'खौ नेवसिनाय मुजुनाय बेफोरबायदि रावै बाथ्रा बुंदोंमोन आरोना। दा बिथाङा गुबुन हारिजों हाबा जाहैदों, थिगासे जादों, मोजां संसार जाबानो जाबाय। नों भिडिअ बानायनो गोसो बानाय, नाथाय हारिनि बागै बुंनायखौ एसे गाज्रि मोननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। बिथांमोना अलरेडि गावसोरनि फेसबुक पेजाव होखाबाय, जाय गोबाङानो नुबायबो जानांगौ बिथांमोननि निमाहा बिनाय भिडिअखौ। आंहा एसे लेट जाबाय, माखासे खामानियाव बेस्थ'थायाव दंमोन, बिनिखायनो नोंथांमोननो आङो थाबैनो आपडेटखौ होनो हायाखै। लेटैबाबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअखौ लाबोबाय। खुलुमबाय मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन। आं सिगाङाव जा गोरोन्थि भिडिअ बानायबाय बिनि थाखाय आं नोंसोरनि सेराव खर' गंग्लायै आरज गाबबाय। आं बर' हौवाजोंनो जुलि जादों, नाथाय आंनि हौवाया उन्दै समाव खांजानायमोन। बियो भिडिअआवबो बार बुंखादोंमोन। मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय गासैखौबो खुलुमहरबाय आं आंनि अननायनिफ्राय। आंनि हिन्जावा जि गोरोन्थि खालामनायमोन, भिडिअ भाइरेल खालामनायमोन बर' हारिखौ रायनाय, आंखौ बेवहाय एसे खेमा होदो राइजमोन। नाथाय आं आरो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। आं राइजफ्रा जितु आंखौ बुङोमोन कमेन्टआवहा गाज्रिहै, खिन्थु आंनि आइमाया बेवहायनो आं माने एसे दा बर' हिन्जावखौनो हाबा खालामबाय आरोना। बेनिखायनो आंनि बुंनायखिनिया राइज जुदि एसे गोरोन्थि जादोंबा एसे आंखौ खेमा हरदो राइजमोन। आंबो बारा भिडिअ बनाय। नोंथांमोना दा बिथांमोननि बुंनाय बाथ्रानि सायाव मा सानो? नोंथांमोना निमाहा होथावा नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरदो लोगोफोर। आरो आं बिथांमोननिसिम खावलायोदि बिथां आइजोनिसिम, नोंथाङा गुबुन हारिजों हाबा जानानै थांबाय, जोब्बाय दे, बेफोरो खाफालनि लिरनायबो होननानै माखासे मानसिफ्रा मानियो। थिगासे हाबा जाबाय नालाय जाबाय, जादो मोजांखौ, संसारखौ रायजोखौ मोजाङै जालांबानो जाबाय। ओमफ्राय बेफोरबायदि गावनो बर' जाखानानै बर'खौ बेफोरबायदि बुंनो नाङा। भिडिअखौ लाबो, नोंथाङा भिडिअ बानायग्रा मानसि नालाय लाबो, हारिनि बागै बाथ्राखौ दा बुं आरोना। देनां उननि समाव नोंथांनोबो गोनांथि जाफिननो हागौ आरोना। बिनिखायनो नोंथाङा एसे गावखौ सांग्राङै लाखिनानै भिडिअखौ बानायबा मोजां आरो। अब्ला एसेनोसै, गोजोन्थों।